बेरे फुंजानि लाफा खालायबाय लाफाया आंहा दिनैनिफ्राय खाजेनबाय लाफा मैद्रु जानोसै लोगोफोर जा मोजां मोजांखा लाफाखौ बांद्राय गोजौआव खानाङालै हिसाबनि लावहोनानै खानांगौ नङाबा देन्था गोराबाथाय खिलिनायाव माबा कठिन जायो बेखायनो एसे गोरलैयावनो खानांगौ लाफाखौ नै मोजांथार लोगोफोर रेथे मोजां दैखौ खेबदै जा मोजां मोद' मालाया जादों गायलायबाय जोंहा दासो मादैना आदैना लेट नै लोगोफोर लाफाया आंहा बुरजा मोनथारबाय दैजों ओरै रुनानै जानोसै दालु बायदि मादैनिखौ लाफाखौ लोगोफोर आंहा नै आदैनो लाल साहा बानायदों सानडे स्पेसियेल डे सानडे ओमफ्राय आंहा नै एफ्रेस लाबाय आदैनो होनोसै नै मालाय आदैया नै आदै सालांफै दं मालाय जि खामानि मावदों नै अलकबिया जि मोजां जाबोगासिनो आंहा अलकबि लाफा मटर बैथिं खावलाबसेल' लांफैदो न' फोथाराव एफ्रेस लोंफैबाय लोगोफोर लोगोसे लाफा सायनोसै मादैया एफ्रेस लोङै बे फोथारावनो ना जायो मादैया बे फोथारावनो मैगं फोयो मैगं सायो साहा लोङो जिरायो इसोरनि अननायाव दामानि मोजांथार सामब्रामखौ नै बिदि होफानांगौ लाफा मैद्रुआव बिराद गोथाव मोनजायो दुन्दिया सामब्राम खेबसेनो होफाखानांगौ सामब्राम बिलाइखौ नै मद' जायो लोगोफोर आंना लाफाया ओमफ्राय सोरहा लाफा मोनजाखो कमेन्टआव खोन्थाहरलाय सनाफोर सोरहा लाफा दं लाफा मोनजाखो मालायहा जाखांनानै बोरायलायबायदां ओमफ्राय आंहा दासो सुरु नै सबसे लास्ट जायो खिन्थु आङो लाफाखौ एकदम बोथोर जोबजासिम जायो खालुनो दै सारै एकदम लोगोफोर नै मादैया लाफाखौ ओरैनोसो दैजों रुनोसै एवग्रोनानै लानोसै एसे रबहोग्रोनोसै ओमफ्राय दैजोंहाय आराम रुनोसै बानलु बाथोन देलायबाय लोगोफोर नै मादैया हेल' लोगोफोर मादैया नै साथिनि सिफ्लेलायबाय बानलु बाथोन देदों थौसियाव ओमफ्राय आयै जायो माखौ जायो टमेट' ना मुला टमेट' गाजर लोगोफोर सातनि बरिया राजा खाना दोनैनाबो बाबाबो गवा गोथावानो जेब्बाबो सिखार होनाय नंला खोमालै गाजर मुला बाथोन एसे लाबावसै नै बिफाया बाथोना लादो दोनहरबाय ओमफ्राय gorsi पाजा लोगोफोर बानलु थाइनै लाबाय जानो हागोन ना हाया बानलु थाइनै जि गुदुंलै लाफा माय फेभारेट
लाफाखौ सोग्रोनायसै मजा मजा गासिबो गोथावजोब सासे बियादैया होनदोंमोन खि लाफा मैद्रु जानाय लाबो होनदों सनानै आं दिनै लाफा मैद्रु जानाय लाबोबाय आरो बेबो न'नि लाफा बानलुआबो गोसाथार टमेट'खौनो आं बिदि लदब लदबसो बानलु बाथोन gorsi paja gorsiखौ बिदि लदब लदबसो एवनाय गोथाव मोनो लदब लदब गांलाब गांलाब मिजि मिजिबाथाय मोनजायाबो मुवाबो आरो गाला गिला जोबलै मादैना ओंखाम जानाया माथो होनबावनो मादैसो नालाय बुरैबाय लागायनायफोरानो बेदरफोरनिफ्राय मिरामिसखौसो बांसिन खहाबो ओंखामफोरा आरो बेबो न'नि लाफा लोगोफोर लाफा मैद्रुआव बानलु गोथां अरस'नाय आरो मुला खाजि गोलोमस्रावजोब्बाय बानलु बाथोनाबो जि गोथाव बानलु गोथां अरस'नायाबो गोथाव आयु बानलुफोरा जोनो जोनो आलौजोबथारबाय खागोदानबाबो लिमोनसोर जाथारदों लाफाया लोगोफोर लिमोनलायदों खारै होनाय बादि आरामथार आंनि लाफाया गोथाव जाथारो लोगोफोर लाफा ओंख्रि जानोबा आलासि जाबाय जानो हाला जाला